हेलौ लोगोफोर नै सानथिं बाथिं जा बिब' बिनानाव दसे बेरायनो होननानै ओंखारबोदों आरोना एसे खामानि दङ ओमफ्राय खामानिजों लोगोसे एसे बेरायनानै फैनोसै होननानै आरोना सानथिं बाथिंसो ओरैबायदि सान्दुं गोसा गरम आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सानथिं बाथिंनो दसे साइन्स मिउजियामावनो गिदिंनोसै होननानै फैबाय आरोना जोङो नै ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर ओंखारथावजाया आरोना दायो बारसोदों ओमफ्रायो सान्दुंबो गोसा बेबायदि आरोना ओंखारथावजाया ओमफ्राय नै दसे सिङावहाय हाबबोबाय एसे गेलेनोसै होननानै फैबाय आरोना लोगोफोर मा होननो दाबो गथ'फोर बादि हुदाफ्रानो खाराखै आरोना नै बेयावहाय थाखोमानानै दसे गेलेबाय मिन्दासो फैगोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन आरोना आं साइन्स मिउजियामावहाय फैयैया खमसे खम 2015सोआवनो फैनायदां आरोना खिन्थु दायोबा हले आं थानायनि खाथियावनो जायो बे लामाजोंनो सामफ्रामबो थांलाय फैलाय आरोना लोगोफोर होमबाबो हाबफेरनायानो जाया मानो होमबा ओरैनो साजों नुलांबाय थायो ओमफ्राय हाबनायानो जाया ओमफ्राय दिनै एसे बिथिंनो थांदों नालाय गोसो जानानै गिदिंना फैनोसै होननानै थांबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर साइकेल सालायबाय आंहा जि मिन्थना खायलेंखौनो खामजाया आरोना मारायाव खामनांगौमोन बेबा मिथिया आङो गेलेबाय ओमफ्राय बारस'लांबाय थायो हनै हाजोफोरखौनो बारलायलायो आरो लामाखौनो बारलांजोबो देनजारस्रा गथ'फोरा जि आंनि खाथियाव नेफैदों आं सलायनायखौ माला सलायखांखो होननानै जि गोबाव सलायबाय थादों गथ'फोरखौबो जि गोबाव नेहोदों जि मिनिनो ओंखारखाबाय आरो ना साला बुरि मांग्रि होनना सानलायलायबाय गथ'आ गल'ल' नायदों साइकेल सालायदोंमोन नै जोङो नै लामाबो दं नै बहा थांदों बेबा हाजोआव औ नै लामाबो ओंखारलायो स्पिड मिन्नासो थैखागोन आरोना गेलेनो होननानै फैदोंमोन नै लोगोफोर गेलेगासिनो दङ नैबेहाय ड्रेसा चेन्ज जायो आरोना नैबेयावहायनो जि मिनिथावनानो गासैखौबो गेलेजोबखादों आरोना गथ'फ्रासो उल्था आंखौ जि नायलायलायनाय मिनिनानै थैगोन मा नामदों गावखौनो इथिंबो नुनानै मोदाय बायदि मोनलायलायबाय आङो जेथिंबो सोरगिदिं आरो गोसोम गानखानायजों मानायजों नालाय मोदायानोसै आरोना सोरबा फैदोंबा फाग्लि होननानैसो बागदावना सिखारलायसिगोन आंखौहाय नै वेलकाम टु कल माइन ओमफ्राय नै दायो कल माइनाव फैलायबाय आरोना बिथिंजाय नै खैला गुदुं सिङाव हाबफैबाय लोगोफोर खैला जावनोसै आंबो नै आदामोनजों एसे मावफानोसै नै आयै दे बोलो हो आदामोन जि खस्थ' नारनांदों आयै हाया मालाय हनै आयौ सासेया जि दुगि ओमफ्राय खोन्थाथिंदों आरोना आंनो ओइ नै इथिं होननानै जेनेबा गावसो आरोना खैला दानग्राफोर आरोना बिसोरो हा सिङाव बिदि जायो हा सिङाव आरो जेनेबा खर'आव टर्स लालायनानै औ दा नों मोजाङैनो दङ ना बेसेबां मोनो नोंसोरो सानसेयावहाय आयं माबायदि मावनाया बोलो हो आदा मोनदे बोलो हो एसे मेंबायदां बेरायनो बोरैबा नुदों गावदों आंनि बेगें साजों जानला हांसो नाखौ नै बिबारा ओमफ्राय बेयाव जि मोजां समायना रमायना बिउटिफुल बारनानै दङ आरोना ओमफ्राय दायो न'खौहाय लोगोआव लाबोबाय जि जानोसो लुगैबाय मैथाजों जानो गोथाव जाथारगोन राष्ट्रीय विज्ञान केंद्र द्वारा यदि विशेष नाया साइंस ऑनेस्ट फेयर ठीक 2 बजार लगे लगे आरम्भ जागौमोन आं बेनाखौ इच्छुक दर्शकসকলৰ নিজৰ টিকেট কম बिदिनो दसे बेरायबोबाय आरोना लोगोफोर बिराद गोबावबो जाबायमोन नालाय ओमफ्राय एसे टाइम पास जाथोंसै होननानै फैबाय आरोना नै दायो बेयावहायनो दसे गिदिंबाय माबाय नायथिंलायबाय आरोना बेफोरखौहाय आं सिगाङावनो फैनायमोन नालाय गोबावबो जाबायमोन बेनिखायनो खनसे नायस्राबावनोसै होननानै फैबाय आरोना नोंथांमोननोबो एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय सोर आइसकला जानो मोजां मोनो लोगोफोर आंथ' ओरैबायदि मोजां मोनो आरोना आइसकला नुबाथाय थानोनो हाया
दसे बेरायना फैखांबाय साइन्स मिउजियामाव ओरैबायदि बार गरम ओंखारथाव जाया आरोना दा बायदि बोथोराव जि बार फाग्ला बारखादों ओंखारथाव जाया दा बायदियाव आयौ थैगोन जि गरमबो जाखाबाय बिरखारलायनो नागिरो नै मा लाना फैखो ओमफ्राय जाग्रा आयौ गरमथारलै जि गरम मोनजोब्बाय रुमाव मोनफैबाय आरोना थाबायबोनाय आरो माने बार बारना हाद्रि सिथाबजोब्बाय मोखाङानो ख्रेब ख्रेब जाजोब्बाय ओमफ्राय नै बाटारफ्लाइखौ मानो लाबोदों आंहा इयाव सिथाबना होनो आरोना पेकेटसेयावहाय मोनबा दं आरोना ओमफ्राय बेखौ आङो वालाव सिथाबना होनो लाबोदों आरोना एखे माने कालारालाय आंनि बाटारफ्लाइजों एसे बेलेग बै गोथां बै बेवहाय इयाव नै आथा दंखायो आरोना बेवहाय सिङावहाय नायलाय आथायानो ओमफ्राय नै लगाय सिथाबना होनांगोन आरोना इयाव मोनबा दङ गिदिर फिसा बेरदोंना बेराखै बेरदों ने नै बिदि लगायना होगोन आरोना आङो बेखौनो जि पसन्द जाना बायना लाबोलायबावबाय आरोना बाय लोगोफोर नै माबायदि नुखो लोगोफोर आंना बाटारफ्लाइखौ वालाव बिदि सिथाबना होबाय आरोना वालाव बिदि डेक'रेट खालामनो थाखाय लाबोदोंमोन मोजां नुगोन माखो लोगोफोर नै ब्लु कालार आरो ग्रीन कालारनि सुपार सिथाबखांबाय आरोना वालावहाय वाल मैलाखौ एसे साफा खालामबाय आरोना साफा नुनायनि बेवहायनो आंहा रिल्स बनायनाय भिडिअ बानायनाय हेल' लोगोफोर होननानै बनायबाय थानानै वाल मैलाखौ एसे साफा खालामनानै लाबाय लोगोफोर नै माबायदि नुखो आंनि बाटारफ्लाइखौहाय नै आंनि गस्लायावबो बाटारफ्लाइ गोनांलाय आरोना नै एसे कालाराबो सेम जाबाय बेजोंहाय नै बाटारफ्लाइआ सेम बाट डिफरेन्ट ओमफ्राय नै मोनाबिलियाव आरोना मोनाबायानो होनदो दसे जुदियाव बेरायनो फैलायबाय बिदिनो फिसा फिसौ मोननैसो नांगौ बुस्थुखौ नागिरना फैदों आरोना मोनसेबाबो दों लानानै लांनो फैखायो आरोना खाथियावनो दंखायो नालाय ओरैनो बेरायथावै ओमफ्राय नै नायदो आरोना नोंथांमोनाबो एसे मा माबायो नै नांनायावथ' बिराद बुस्थु नांगौमोन आरोना लोगोफोर माथो खालामनो ओमफ्राय दायो एसेबां इम्परटेन्टबो नङा आरोना लुगैनायसो माने गासैखौबो लानो लुगैदों आरोना खिन्थु नाङा आरोना दायो लाथ'वा एसेबां इम्परटेन्ट नंथ'आ आरोना दायो उनावहाय नांथारगौ जाबा लागोन आरोना ओमफ्राय जि बुस्थुआ नांथारगौ बेखौल' लाना थांसै आरोना दिनै ओमफ्राय नै लोगोफोर जुदिअ'निफ्राय दायो मोनफैलायबाय रिलायन्स सुपार मार्केटावहाय बेयावबो मोननैसो बुस्थु नांगौ होननानै फैबाय आरोना लांनो फैदों बारा नङा आरोना मोननैसो बुस्थु बेयावबो ओमफ्राय दायो नै सफैलायबाय ओमफ्राय नै बिनिफ्राय दायो ओंखारबोनानै कादाक साय लोंफैबाय लोगोफोर ओरैबायदि फेभरेट आरोना आं बिराद गोथाव मोनो कादाक साय लोंनो बजार थांदोंमोन बजाराव माने जुदिअ' हाबबाय ओमफ्रायो मायाव रिलायन्सआव हाबबाय आरो ओमफ्राय नै मा लाना फैखो फार्स्टआवनो नै हाथाइखौ गोजों खालामनो थाखाय टुथपेस्ट डाबल रेड ओमफ्राय नै बेयो नेल पलिश बे जुदिअ'नि आरोना नै जुदिअ' ओमफ्राय लिपस्टिक बेफोरनोसै नङा होमबा नै सिख्लाफोरनि नै ओमफ्राय मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना ओमफ्राय नै सिक्रेट लाना फैबाय सिक्रेट गोथाव मोदोमनायनि ओमफ्राय नै संख्रि संसार जानायनि बुस्थु ओमफ्राय नै मोखां फुगारग्रा वाइट थोरसि गोजों खालामग्रा मानसिफ्रा थाव नालेंखर ओमफ्राय नै मासरुम बेयाव रिलायन्सआव थांबाथाय बेखौ लाबोखायो आरोना जि गोथाव मोनखायो मासरुम ओमफ्राय नै आरो मेन बुस्थु बेखौबो लाना फैबाय एसेबांखिनियानो आरोना दिनैनि बजारा